हेलो लोगोफोर, अदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमजों लोगोसे अरां बियाबनि 25थि रुफाथि मायथाइ खुंनायाव आंबो फैबाय आरोना। बेसेबां न'आव थानो गासैबो ज' फैदों, गोसोआ लुगैना आंहाबो फैबाय आरोना। ओमफ्राय बिथिंगालै बेखेवना होगिरि आलासि हिसाबै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारा बुंथिदों आरोना। ओमफ्राय नै जोंहा स्पेशल आलासि नालाय जोंनो कफि होबाय आरोना। आलासि हिसाबै जोंहा लोंबाय आरोना। बिनिफ्राय एगजिबिसनाव दसे हाबफैबाय आरोना। बिथिं जा मानसि ज' फैदों, मानो फैदों सानदों, नै बेफोरखौसो नायनो फैदों आरोना। ओमफ्राय नै जोंहा मुं गैयै रजेमोनहानि मैगं बागानजों लोगोसे फिसा आइ आफामोना गासैबो फोथाराव दंफैयो आरोना। बिहामजो हिसाबै आंबो नायनो फैबाय आरोना आफा आइमोनखौ। ओमफ्राय बिथिंगालै दाउब'आबो जोंहानि आरोना, फिसिदोंमोन। ओमफ्राय बेवहा मानो ज' मानसि जादों होनना बुंदों, ओरैबायदि इन्दिनि जि दङ, नै बेफोर गोजा गुफुर मा नायनो आरोना। नायनानै फैबाय, जा गरम मोखाङासो खामह' खुमह' जाजोबना फैबाय आरोना। नै बे वाटारफुलखौ नायाबा जोंहा आद्रा जाना थांगोन होननानै जों नारा नाथा जुजिनानैब्लाबो नायफैबाय आरोना। ओमफ्राय नै अरां बियाबनि थानसालिया जा समायना नुदों आरोना। ओमफ्राय नै इथिंगालै जोंहाबो फट' रिल्स लायाबाथ' आद्रा नङा होमबा दानिया मिथिं दावथिं थांनाया। बेनिखाय एसे मोसानानै आरो फैफिनबाय आरोना। नोंथांमोना मोजां मोनदोंबा फल' खालाम आंनि पेजखौ।